जा नै खिसाय जों गामि ओमफ्राय ओरैजाय नै ददराखै थांगासिनो गारि बाराखै मैगं खानो गगा मोनदों आवासा एसे बोरैबा जादों आंना ओरैजाय लामाया नै मोदायबारि नुथारो एकदमबारे लामाया नै एसे थांनानै सरबा ओइनोमोन लामाया फिसाथार थांगासिनो आइमोनजों मादैमोनजों लोगोफोर बिनानाव थांगासिनो थांगासिनो लामायानो एकदमबारे गिथावथावखा फिसानो बार फैनायजों मा मोनामसिनो सफैसिगोन नामा थांखैसैलाय बारनोसै थोकसे बारदो आयु माथो निखौ दंलायो थोद सिथा आं गियो ayo ang pinahay ubaw isimurado mama alian gunane sayang beda ibra ayo kau pungse ayo ang gilay ang gilay ang hula ayo ang dongsi ang gibay ayo ang gibay ang badola bay ayo wisi nudang ayo ang gibay le thôi tôi lấy thằng sang bà ơi thôi ai fuza Karen đã có giàn ba đâu ai hogi Karen đã có giàn ba ra đây